सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो NOS नेशनेल ओभारसीज स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा नङाबा जोङो अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननिफ्राय केस होनाय जागोन दा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय जोंनि बे फुरा गेरेन्टिखा नेरसोन आरो जोंनि बे डिफेन्स बर'खौ गेरेन्टि अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशना जोङो लाखिखादों बेखौ बिदि थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थियाव एकदरे एसे डिफेन्स बर'आ गेलेयोब्ला डिफेन्स बर'खौ नोंथांमोना एकदरे फुरा डिटेल्स आरो एसुरेन्स आं बुंगोन बिजेपि सरकाराव जाबाय हेमन्त बिश्व शर्माया सियालनि गिटार दामगासिनो শিয়ালৰ গিটাৰ সি বজাই আছে এতিয়া হেমন্ত বিশ্ব শৰ্মাই কেইটা গিটাৰ আছে এটাতো হাগ্ৰামা থৈ গৈছে শিয়ালৰ গিটাৰটো এতিয়া আমাক কোনটো শিকাবলৈ আহিছে সি পুৰা डिफेन्स बर'खौ लुबैदों आरो बेनोखा बिनि अनगायै थारमाने गुबुन पार्टि जेरै गैया आङो रिहनखौ नैबे दा बिस्थिबारैनो फेजेनगासिनो जोङो EPPL सरकारनि बिसास जोंखौ जुन्थु सात्र हन्थाखौ अनबोनाय जाय मानसिया दिनैसिम अमा गोदानानै दिनैसिम बिसिनि गथ' गथायफ्राबो टेलेन्टेड फिसाफोर जन्म जाना दं सोरबा दख'ना सोंथेनानैबाबो साहा दखान दिनै बुधबार बाजार बा सुनिबार बाजाराव बिसोरो साहा दखाना दं बिसिनि गथ' गथायफ्राबो दिनै फोरोंनो गोनां बिसिनि सिमां सोर बेखौ फोरोंगोन हाग्रामा सरकारा बेखौ फैसा फिसिनानै फोरोंहरनो हागोन नामा खालि गावनि फिसाजो फिसालाखौल' बाहाय दैलि मबाइलाव फोरोंहोगोन नामा दा जोंनो मोनसेल' बिथानाव थांखि बिहरदों फरेस्ट रिपर्टखौ थाबनो होथों बियो थारमाने सुपार 50खौ लाखिनांगौ सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो NOS नेशनेल ओभारसीज स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा नङाबा जोङो अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननिफ्राय केस होनाय जागोन जोङो गभर्नमेन्ट रेजिस्टार आं जेनेरेल सेक्रेटारि बुंहरदों ससिना दा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय जोंनि बे फुरा गेरेन्टिखा नेरसोन आरो जोंनि बे डिफेन्स बर'खौ गेरेन्टि अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशना जोङो लाखिखादों बेखौ जुदि थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थियाव एकदरे एसे डिफेन्स बर'आ गेलेयोब्ला डिफेन्स बर'खौ नोंथांमोना एकदरे फुरा डिटेल्स आरो एसुरेन्स बिजेपि सरकारखौ नोंथांमोना माने आं बुंगोन बिजेपि सरकाराव जाबाय हेमन्त बिश्व शर्माया सियालनि गिटार दामगासिनो শিয়ালৰ গিটাৰ সি বজাই আছে এতিয়া হেমন্ত বিশ্ব শৰ্মাই কেইটা গিটাৰ আছে এটাতো হাগ্ৰামা থৈ গৈছে শিয়ালৰ গিটাৰটো এতিয়া আমাক কোনটো শিকাবলৈ আহিছে সি কথিত ভাষা জানে না সি লিখিত ভাষাটো জানে এইটো মই আগত সুধিলোঁ তাক थारमाने फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय बे उदालगुरि बिया पुरा डिफेन्स बर'खौ लुबैदों आरो बेनोखा बिनि अनगायै थारमाने गुबुन पार्टि जेरै गैया आङो रिहनखौ नैबे दा बिस्थिबारैनो फेजेनगासिनो नैबे बिस्थिबारैनो माबारमोनलाय बिस्थिबारमोन नामा राइट बिस्थिबारखौ आं फेजेनगासिनो ओरैबायदि पलिसि खालामदों बेयो गाव जुदि MLA देरहाखांबा बाय अफ इलेक्सन गावनि फिसालाखौ गेलेहोनो नागिरदों बे गावनि समस्थियाव भैरबखुन्दआव थारमाने रिहना जुदि देरहायोब्ला MLA-आवहाय गाव मन्थ्रि जानानै गावनि फिसालाखौ माने देरहायो ओमफ्राय थांखि दा बियो बै भैरबकुन्द समस्थिखौ थगायनो नागिरदों आरोखि सेंग्रा सिख्लानि गोसोखौ लाइमोन आफादफोरनि गोसोखौ बिसोराबोथ' सिमां दंमोन ना बेयो आरो बिदिब्ला नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भट होनांगौ होनना बुङो रायजो राजाखौ UPPL ट्रेक्टर पार्टियाव अलरेडि प्रमद सात्र हन्थानो जोंहा होनांगौ फैबाय थानाय समावहाय UPPL आव होनांगौ नोंथांमोननि आफादाव बेसेबांसो सोद्रोमा दं जोंना मथा मथि खैजन 6,200 All Village Development Association गभर्नमेन्ट रेजिस्टार उदालगुरि नङा अल आसामनि पेराबारि आन्दार डिस्ट्रिक्ट गासिबो टटेलि इफोरखौ मदद होनो थाखाय दिनै एसुरेन्स सावरायनो थाखाय साबायखर थाबाय दोनथ'बाय दे रायजो राजाफोर